BPFआव जयिं जाबाय होमबा BPFखौ फैजानाय सरकारखौ लुगैयो नोंसोरो UPPखौथ' नोंसोर नांथारला जाहैबाय दा बे बिसमुरि ओनसोलाव देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय बिसमुरि ओनसोलावहाय दिनै मोनफ्रोमबो जायगायाव दानि जेनाखि सोलिबाय थानाय सरकारा बिराद माने पाब्लिकफोरनो आदर्श होदों बा पाब्लिकफोरनो जेरैबायदि अनसुंथाइ होदों अरुणोदयनिफ्राय लानानै PM किसाननिफ्राय लानानै बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा नोंथांमोना गैया मोनाखै लामानियाबो मोजाङै गबुदि जायाखै होमबा लामा दालाङानो जेबो मावनानै होआखै बिसोरो होमबा ओरैनो नोंसोरखौ माबानानै ओरैनो थगायनानैहाय ओरैनो डेभेलप जादों होननानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय माने मिडियानि गेजेरजों फोरमायगासिनो दङ जों थगाय दोनबाय थायो अरुणोदय होगोन पेन्सन होगोन लामाखौ मोजां खालामगोन बिदि होनदों होमबाबो गैया बे सहैयाखै दाखालिसो बुंबाय थादों दाखालिसो होबावदों जेन'बा ओरैबायदि होदों मा होननानै बुंदों बिसोरो माने PM किसाननि नामावहाय 500 ना हाजार कालेक्सन खालामदों होननानै बुंबाय थादों खिन्थु सरकार जोबखांनायनि उनावहाय नोंसिनिफ्राय कालेक्सन खालामनानै जेनाखि PM किसान बा अरुणोदयखौ मोनगोन होननानै नोंथांमोना आसा दं नामा गैया मोनाखै आसा खालामबाबो मोनाखै नोंसिनाव फैसा लांदोंमोन नामा बिसोरो लांदोंमोन लांनाया ओमफ्राय मोनगोन सप्तासेजों सफैसिगोन गैया मोना बेसेबांखिनि लाङा बिसोरो सासेयाव 500 लाङो एखमबा 1000 लाङो बिदि होमबा बेनि दुखु मोननायनि गेजेरजों दिनै बिसिनि थगायनायखौ जेन'बा कन्ट्रल हायैनि गेजेरजों दिनै नोंसोरो माबा मोनसे बुंबावनांगौ दं नामा दा जोङो नांगौमोन लामानि आरो ओमफ्राय अरुणोदय ओमफ्राय पेन्सन न' सफैनाय बिदिखौ नांगौमोन आरो जोंनो ओमफ्राय दा हनै बेनि सरकार गोदानाथ' जेबो गैया लामानिबो गैया न'निबो गुदि गैया दा ओंखायनो जोङो बेखौ जालदाब गारनानै जोङो बेहाय फैनाय जादों आरो BPFआव फैनाय जाबाय होमबा बे दानि सोलिबाय थानाय सरकारा बिराद डेभेलप खालामदों बिराद आइ आफा रायजो राजा बिमा बिफाफोरखौ ना बोननायनिफ्राय लानानै ना हमनानै फाननानै जाग्रानिफ्राय लानानै साम' खांख्राइ फाननानै जाग्रानिफ्राय लानानै बन बोग्रानिफ्राय लानानै बिराद अनसुंथाइ होबाय होननानै बुंबाय थादों नोंसोरो बिनि सायाव माबा मोनसे फोरमायगोन गैया मोनाखै होमबा होमारथाराखै आरो ना होमारथाराखै होमबा दानि फैबाय थानाय जेनाखि सरकारखौ सोरखौ जाजानो लुगैयो बेखौनो दा जों गोदानखौनो जों दा फैनायखौनो जोङो सोलिजानो लुगैदों आरो फुरानाखौ माने नांगालखौ फैजानो लुगैदों आरो ना नांगालखौ फैजानो लुगैदों आदसा दा बेखौनो नांथारगौ आंनोथ' दा बेखौनो नांथारगौ दा आदसा होमबा जेन'बा ओरैबायदि जाबाय जेन'बा जेनाखि प्रमद बर' सारनि जेनाखि बाथ्रा बुंनाय बेथ' बिलुलेस नोंसिनि साइडबा नङा होमबा थगायदों बियो थगाय गालांबाय थायो होमबा नोंसोर बेखौ मा होननानै बुजिगोन बे सिखाव खामानि मावनो नागिरबाय थायो आरो सासे थगायसुला नामा बियो थगायसुला थगायनानै इन्दिभिखौ लथमफोर खालामबाय नंगौ बायदि होनसै थगायनानै दोनसै बेनि थाखाय जोङो दा मोजां मोननि थाखाय जोङो बेहाय फैदों BPF पार्टियाव होमबा BPF पार्टिखौनो फैबाय थानाय BTC इलेक्सननि उनावहाय सरकार जाफिननो गोसो दङ जाबाय दे